ओइ फालावा खाय फालायसे इटा को। একটা। কত বাজছে টাইমটা? 1টা 12 বাজছে। হ্যাঁ, 1টা বাজবে কোনেও মানি না ঢুকে। এটা কি? ঐ বাহিৰত আহ, বাহিৰত মই মাৰিম হে। বাহিৰত আ, বাহিৰত, বাহিৰত থাক, রুমের ভিতরে না থাক। বাহিৰত আহ। আৰু অহা নাই কি? মাৰিব লাগে? এইটো আপোনাৰ ঘৰ নেকি হা? হুম। लोगोफोर, दिनैहाय आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों आरोखि ना। मोनसे जायगायावहाय माने हिनजाव मानसिफ्रानो सिखाव खावनो ओंखारदों होनदों आरोखि ना। दा नोंथांमोना इन्ट्र भिडिअ नुदों, माने हिनजाव मानसिफ्रानो मालायनि न'आव हाबनानै थादों आरोखि। दा सन्देह खालामदों, मानि थाखाय हाबदों? मानसि मोजाङाथ' हाबनाय नङा, गाज्रि मानसि बेखौ सन्देह खालामदों आरोखि ना। दा आंबो आसरित मोनदों आरोखि, आंबो बुजिनो मोनाखै लोगोफोर। माने हिनजाव मानसिफ्रा बेबायदि मालायनि न'आव मोनायाव हाबफैनांगौआ बेबो सादारन खोथा नङा आरोखि ना। जुदि हिनजाव मानसिफ्रानो सिखाव आरो माबा मोनसे साननानै बा माबा मोनसे पलिसि खालामनानै फैदोंबा जोंनि मानसिफ्रा आरोखि ना, दर खेवनानै थानाय, गेट खेवनानै थानाया एसे साबधान जानांसिगोन आरोखि ना लोगोफोर। दा आं बेखौसो बुंनो सानदों आरोखि ना, जुदि हिनजाव मानसिफ्रानो सिखाव खावोबाथ' बिराद उसुबिदा आरोखि ना, बिराद गाज्रि। खिन्थु जोङो मोजां थालायनाया मोजां आरोखि ना, बाथ्राया नंमारगौबा। दा बुस्थुआ बिसोरो बुंदों आरोखि ना, खिन्थु जोंनि बर' मानसि नङा दे लोगोफोर ना, जोंनि बर' मानसि नङा। माने सिखावफ्रा बिहारि बिहारि रायलायनाय खोनादों आङो। दा खोनानाय बायदिबा आरोखि ना, बिसोरनि बुंनाय बायदिबा माने गावसिनि बिदाया माने बुथारनो होसोदों बा बुनो होसोदों, जिउ बासायनो थाखाय जोङो बे जायगायाव हाबनानै थाफैदों होननानै बुंदों आरोखि ना लोगोफोर। दा जेखि जाया नोंथांमोना मा बुजियो भिडिअखौ नायलां। आं आसरित मोनदों आरोखि ना, बबे जायगायाव जाखो हो बेखौबो आं मोजाङै मिथियाखै आरोखि दै। मानि थाखाय मोजां कनफार्म आं मोननाय जायाखै, बेनि थाखायनो नोंथांमोननि सेराव बे भिडिअखौ हगारनाय जाबाय आरोखि ना। मानो होननानै बुंबा बे भिडिअआ बिराद भाइरेल जागासिनो दङ, नोंथांमोनाबो नुहैखाबाय जानो हागौ। नुवाखैबा आरोखि ना बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन आरोखि। दा हिनजाव मानसिफ्रानो बेबायदि जायोबा जोंनि मानसिफ्रा आरोखि ना, दर खेवनानै थानाय, गेट खेवनानै थानायफ्रा एसे साबधान जानांसिगोन आरोखि। दा जेखि जाया नोंथांमोना मिथिगौबा आरोखि ना, नोंथांमोना मिथिगौबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आं भिडिअखौ देखायलांनि। ওই ফালাওয়াটা খাই ফালাইছে এটা কো। এই মুখটাই দিবি দে। এটা কিনো দিছে এটা? এরকম তো ঘুমাবা নালাগে না। তোমরা বাহিরে বাহিরে যাবা লাগে, পুলিশ দেখাবা লাগে। ফোন নাম্বার নাই? নাই। তোমার বাড়ির মধ্যে ঢুকবা লাগে, তোমরা বেলেগের বাড়ির মধ্যে কেন ঢুকে? হ্যাঁ। এতিয়া আমি কাৰণেহে তহঁতক কনচিডাৰ দিছে। এইটো কাৰ ঘৰ? আপোনাৰ ঘৰ নেকি? এরকম রুমে, এরকম রুমে হুমাইতে কিরকম পারছে? এরকম হুমাবার রাইট নাই তো বেলেগের উপরে, বুঝছিস? আর এই রাতি টাইম, দিনের টাইম মধ্যে বাহিরে মেন গেট দিয়ে হুমাই তো শরীর কাম না এটা। টাইমটো একটা। কত বাজছে টাইমটা? 1টা 12 বাজছে। হ্যাঁ, 1টা বাজবে কোনেও মানি না ঢুকে। এটা কি? ঐ বাহিৰত আহ, বাহিৰত মই মাৰিম হে। বাহিৰত আ, বাহিৰত, বাহিৰত থাক, রুমের ভিতরে না থাক। বাহিৰত আহ। আৰু অহা নাই কি? মাৰিব লাগে? এইটো আপোনাৰ ঘৰ নেকি হা? হুম। তোমার বা কি দৌড়াইছে না ফালাইছে? दा रायलायबाय खर' गाज्रिफ्रा खर' देरो। কোন দিকে সোমাইছিল? হ্যাঁ, কোন দিকে সোমাইছিল? কয় পুলিচ আহিব কোৱা কি এখনো আছে না? কোন দিকে সোমাইছিল? আর আসবো এই জায়গায় মধ্যে? ঐ পুলিচে আহিছে না অহা নাই হ? থানা গেছে। ফোন কৰ, ফোন কৰ, জলদি কৰ। গেছে फैया ৰাখি বানাব নেকি আমাৰে? খাই গৈছে পুলিচত। हेलो, लिया जल्दी। 5 मिनट। ग्रिलखौ मारै होबाय बाबु जोंनिखौ? হুম। गाननायाबो जिग्लुंलायबावनाय हनै अबाय जिखो जिखो। हाबनायाव अबेबा हिसाबै जागोन बे बारनायफ्राव। बारसिबायनायानो माबा बायदि बिसिना बिदिनो थाखाय दानोबा दानो थाखा थाखा सोलायबाय। गिसिखानायसो। गावसोरबो मोनथिया, गावसोरबो मोनथिया। माखौ मिथिया? बिसोर नामखौ सोंबायसो। नंगौ। थाना में लेके चलो, हम लोग बता देगा क्या करना है। हाँ, लेके चलिए, हम लोग बता देंगे क्या करना है, नहीं करना है। आच्छा, बिसिनिया सानसे। तो आप लोग क्यों दोहरा रहे थे? बिसोर मानो लाना थांगोन ना? तो हम लोग को थाना में लेके चलिए, हम बता देंगे क्या करना है, नहीं करना है। होनखाबाय लाना थानायाव लाना थांनाय। थांनो नागिरदों हम लोग को थाना में लेके चलिए, हम बता देंगे। हाँ, चलिए, पुलिस को बुलाइए। एक लड़की को इतना टॉर्चर करना अच्छा नहीं होता है ना। कौन टॉर्चर कर रहा है? आप लोग। हम लोग। हाँ, आप तो लोग। क्यों नहीं पुलिस लेके आए हम लोग? लेके भागी अगर हम लोग आपका सिस्टर से पूछिए, आपका सिस्टर से पूछिए, हम लोग लेके सिस्टर क्या जाएंगे। बताएगी अगर सिस्टर को टॉर्चर कोई ओए, कर रहा है? ये क्या? क्या यहाँ पे हल्ला करने के लिए जगह मिल रही है क्या, हाँ? नहीं सर। हाँ? पुलिस बुलाओ, जल्दी बुलाओ। आ रहा है 5 मिनट। क्या किया 5 मिनट है? के 5 मिनट, 5 मिनट खयासो खयासो 5 मिनट हा। कॉल लग ही नहीं रहा है, मैं तब से ट्राई कर रहा हूँ। क्या? भाई गया है थाने पर। जाओ ना, थाने पे जाओ ना। भाई गया है। तो अभी आ रहा है बस। तो आप अभी इन लोगों को नहीं जानते क्या? हाँ। इन लोगों को नहीं जानते क्या? नहीं, उसका से उसका भैया है तो। और आप कहाँ से? मैं आसाम से। असम, असम कहाँ से, किस जगह से? नहीं, कौन से जगह से हो? उदलगुड़ी से तो। और इसका गाँव? उसने बुलाई थी तो मैं यहीं पे रहती हूँ। नहीं, इसका गाँव कहाँ है इसका? हाँ। खरगामी, वो वाला खरगामी है इसका, उसका भैया है वो लोग। नहीं, गाँव गाँव उसका कहाँ है? गाँव उसका वो उसको पता है होगा। हाँ? तो मैंने उसको पता नहीं है? मैंने तो कॉल नहीं, क्या बोल रहा है? उसका गाँव उसको पता नहीं, क्या बोल रहा है? कौन सी जगह है वो? तो माबाया आधार कार्डआ अबेनिमोन आदा बेना? बेनि आधार कार्डखौ नाय। मबाइलानो नायखालाहाय सथिनो। वो कौन सी जगह है? खरगामी का नहीं है? हाँ। है? हाँ। क्या बोल रहा है? उसका आधार कार्ड दिखाना तो। वो आपने लिए थे ना, आप भैया ने लिए थे, आप लिए थे ना, आप लिए थे। नहीं, हमारा। हाँ, यही है। ये तो तुम्हारा है ना? मेरा नहीं है। ये तो देना तो। मोजां नालाय। इधर से देखो, खारगांव का नहीं खेमना ला। बे खारमि। खारगांव का। और भाग क्यों रहा था वो? भाग क्यों रहा था वो? ये क्यों भाग रहा है? लड़की क्यों भाग रहा उसका भैया रोज टॉर्चर करते हैं। है? अभी क्या टॉर्चर करने की वजह से भागा है? नहीं, मारते हैं बोल रहे थे। उसका भैया? बेनालाय हाँ, बेना? रोज मारते हैं बोल रहे थे वो। नहीं है मेरे पास डॉक्यूमेंट्स। अभी ट्रेन में भागने वाला था तुम लोग? नहीं, हम लोग रुके थे वहाँ पर ट्रेन के पास, तो भैया ने दौड़ा दिया हम लोग को, तो हम लोग इधर आ गए अपना जान बचाने के लिए। बोल रहे थे काट देंगे, काट देंगे, हम लोग को दोनों को काट देंगे बोल रहे थे और उसका भैया। कहाँ है? तुम लोगों को तलवार लेके दौड़ा रहा था? नहीं, धमकी दे रहे थे। धमकी दे रहे तो क्यों भाग रहा था? तो हमने तुम्हारा सोचा उधर में माँ बाप नहीं है क्या घर में? तो है। तो वो लोग ही सोल्व करेगा ना, इधर आने का क्या फायदा है? इधर रास्ता में भागने का क्या फायदा है, हाँ? गाव फैबायनानै खेंग्रा खागोन बिसोरो। औ बे र'। का है पुलिस का है? फैगोन बहा?